खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। 15 नं काजलगाव बिटिसि बियाबाव बिमाय आरो बियानैनि गेजेराव दावहाया जागोन। चन्दन ब्रह्म आरो एमसिएलए पानिराम ब्रह्मनि गेजेराव दावहा जागोन। सोर जेनगोन आरो सोर देरहागोन बिमाय आरो बियानैनि बे दावहायाव। बिमाय आरो बियानैया मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननि गेजेरावबो फोरमायनो आखायाव लाबाय। चन्दन ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि काजलगाव बियाबाव UPPLनि मावथिफोरा गोख्रों। बेनिखायनो बे बियाबाव देरहानो थाखाय आं हारसिङै बांद्राय खामानि मावनो गोनां जागोनखौ आं साना होननानै बुंथिबाय बिथाङा। आरो काजलगाव बियाबाव आंनि सोलायै जायखिजाया बिजाथि फसङोमोनब्लाबो UPPLनिफ्रायनो देरहागौमोन होननानै बुंथियो। लोगोसे हाग्रामा महिलारिया गावनिनो बियाब देबरगाव बियाबाव जेननो थांगासिनो दं होननानै बुंथियो चन्दन ब्रह्मआ। ओजोंहाय बिमाय बियानैनि सोमोन्दोआ गामिनि सोमोन्दो आरो बियो थागोन, नाथाय राजखान्थियाव गुबुन गुबुन होननानै फोरमायथियो एमसिएलए पानिराम ब्रह्मआ। आं BPFनि नीति आदर्शखौ मोजां मोनो आरो हाग्रामा महिलारिखौ सिबियो। बिथाङा बिटिसिखौ दादों आरो 15 बोसोर बिटिसिनि थाखाय गोबां खामानि मावदों। दाबो बिथाङा खामानि मावनो हास्थायो होननानै फोरमायथियो एमसिएलए पानिराम ब्रह्मआ। लोगोसे काजलगाव बियाबाव आंनो देरहागोन होननानै दाबि खालामो। बिथाङा रायजो राजाफ्रा मदद होनो थाखाय खोथा होदों होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो काजलगाव बियाबाव MP रोनगोरा नार्जारिखौसो बिजाथि फसंगोन होननानै खोनादोंमोन। बेनि उनाव MLA निर्मल कुमार ब्रह्मनो होगोन होननानै खोनादोंमोन। बिथांमोनहा बेयाव देरहानो हानाय नङाखौ मिथिखादों जानांगौ। बेनिखायनो दा खेबथाम मन्त्रि जानाय चन्दन ब्रह्मनो टिकेट होनो ओंखारदों। बेयाव माबा मोनसे ओंथि दङ जानो हागौ होननानै बुंथियो पानिराम ब्रह्मआ। बिटिसि बिसायख'थिनि अक्ट' फोसावाखैब्लाबो बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जानाया जागायनो हमबाय बिटिसिआव। भेरगावआव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बेखेवनो गोनां अन्थाइ खाम्फाखौ थेर बेथेर सिफायलांदों सोरबा सिनाय मोनै सुबुङा। जाथायखौ लानानै बिजेपि दोलोनि मावथि मददगिरिफोरजों लोगोसे बिस्वजित दैमारि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों। बे खामानिया सोरबा रायजो राजानि खामानि नङा, सोरबा सासे सानै सुबुङा बेबायदि खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिबाय बिस्वजित दैमारि बिथाङा। ओजोंहाय बावखुंग्रि बियाबनि बाथिफारा गामियावबो दुंहाव थासारि। UPPLनि मददगिरि मेरगा बसुमतारीनि न'नि थिं बेराखौ दानफाय दानसि खालामनाय जाथाय जादों आरो BPF दोलोनि लाइमोन दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारीनि सायाव बे अजदआ फैदों। जाथायखौ लानानै मेरगा बसुमतारीनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे UPPLनि मावथिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 2:30 निफ्राय लानानै 3:30 गेजेराव बे जाथाया जानो मोन्दों। हरनि समाव लैहोर लैहोरा फैनानै दरजा बुफैदोंमोन आरो बायजोनि दरजाखौ दानसिलांदों। ओजोंहाय न'नि खोरखिजों खारखुमादों मेरगा बसुमतारीया होननानै फोरमायथिदों। बेनि उनाव लैहोर लैहोरा आरोबाव लोगो लानानै दरजा थिंनि बेरा दानसिलांदों होननानै फोरमायथिदों। गामिनि गंब्रै नखराव गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों आरो बे दायनि थाखाय लैहोर लैहोरनि हेंथा पुलिस थानायावबो FIR होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। ओजोंहाय जाथायखौ लानानै खेंफोरथि होदों लैहोर लैहोर गयारी बिथाङाबो। UPPLआ बिजाथिनि मुं फोसावनायखौ लानानै आंनि न'खौ टारगेट खालामनानै खावसे घन्टा बमा गावहरदों, जायनि थाखाय बिमा बिफाया उन्दुनो हायाखैमोन आरो बै समाव आं गहपुरनिफ्राय न' फारसे फैगासिनोसो दंमोन होननानै फोरमायथिदों। राजखान्थिखौ राजखान्थियैनो दोन, मानो आंनि न'खौ थांखिनानै बमा गावहरनाय होननानै बुंथियो लैहोर लैहोर गयारीया। बेनि अनगायैबो 2024 मायथाइनि MP बिसायख'थियावबो BPFनि सेन्ट्रेल अफिसनि मोखाङावनो केमेरानि सिगाङावनो आंखौ सोर बुग्रोनाय आरो बेनि उनाव आंनि न'आव फैनानै सोर गारि बुफाय फैग्रोनाय होननानैबो सोंथि खालामो। लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननाय UPPL सोरखारा बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों। बेबायदि खालामग्रोनो नाङा। जोंबो गोजोनै थानो लुबैयो आरो राजखान्थिखौ राजखान्थियैनो थानो हो, गावारि बा पार्सनेल दाला होननानै बुंथियो लैहोर लैहोर गयारीया। BPFनि उनाव UPPLआबो हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय। मैयानि सानाव तामुलपुराव हानजा सुरनाय हाबाफारि लादों, जेराव प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लादों। 26 हारि माहारिनि राव, हारिमु, सोलोंथाइ, मोनथाय, समाज, गोजोन आरो साख्रि गासैबो बिथिङावनो समायना थासारि फैबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लानानै बुंथिदों दि UPPLनि बिजय यात्राया जागायजेनबाय। गोजोनखौ जों रावखौबो जर जुलुमै बुंहोआखै, गोजोन फैबाय होननानै रायजो राजायानो बुङो होननानै फोरमायथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा।
दिनैनि सानावबो गोजोनखौ बिथा खालामनानैनो हानजा सरनाय हाबाफारि लागोन UPPL राजखान्थि दोला। दिनैनि सानाव सनितपुर जिल्लानि बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव गोजोनखौ लानानै सावरायनाय जागोन लोगोसे हानजा सरनाय हाबाफारि दङ। सिक्किमाव हा गिसिगानाय जाथाय जानानै चिरां जिल्लानि साथाम मावसुमाफोरा जिउ खोमानो गोनां जादों। मुंफोरा फारियै लक्षीराम मुर्मु 40 बोसोर बैसोनि, दिनाराम कछुवा 40 बोसोर बैसोनि आरो सुनील टप्प बिथांमोन गासै साथामा जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोनजों लोगोसे जुनियर इन्जिनियार राजीव कुमार 47 बोसोर बैसोनि आरो 30 बोसोर बैसोनि DES गुरुदेव बिथांमोनहाबो जोखोम जानो गोनां जादों। सा सिक्किमनि टंगपार्टेमाव खामानि मावबाय थानाय जादोंमोन। लामानि खामानि मावबाय थानाय समावनो हाजोनि हाया गिसिगानानै फबसिनफैदों, जायजों चिरांनि साथाम मावसुमाफोरा जिउ खोमानो गोनां जादों। मुंफोरा फारियै लक्षीराम मुर्मु, दिनाराम कछुवा आरो सुनील टप्प। बिथांमोनजों लोगोसे जुनियर इन्जिनियार राजीव कुमार आरो DES गुरुदेव सानै बिथांमोनहाबो जोखोम जानो गोनां जादों। UPPL राजखान्थि दोलोआ सा 8 बिजाथिफोरनि मुं फोसावनायनि उनाव बिटिसिनि राजखान्थिया आरोबाव गुदुं जाबावदों। 14 नं चिरांदुवार बिटिसि बियाबाव UPPL दोलोनिफ्राय बिजाथि मोननो हास्थायदों खाम्फा बरगयारी बिथाङा। नाथाय सोर टिकेट मोनगोन 14 नं चिरांदुवार बियाबाव? 14 नं चिरांदुवार बियाबाव बेले बेजे जानायखौ लानानै सान्तिपुर प्राइमारि कमिटि UPPLनि खौरांगिरि मेल। 14 नं चिरांदुवाराव बिजाथिखौ लानानै बेले बेजे जादों होननानै फोरमायथिबाय बिथांमोनहा। ग्रुपिजम जादों बा हानजा दायै दायै MP MLA फोरनिसिम टिकेट बिनो थाखाय थांदों होननानै फोरमायथिदों। जाहाथे बेबायदि जाया बेनि थाखाय खावलायो सान्तिपुर प्राइमारि कमिटि UPPLनिफ्राय। हाइकामाना जायनो टिकेट होयो बेखौनो जाहाथे गनायनानै लायो बेनि थाखाय खावलायो। ओजोंहाय खाम्फा बरगयारिया 14 नं चिरांदुवार बियाबनिफ्राय टिकेट मोनगोना रोखा होननानै दाबि खालामदों। आंनो टिकेट होयैनि खोथायानो गैया होननानै बुंथिबाय बिथाङा। चिरांदुवाराव आंनो केन्डिडेट होननानै बुंथिबाय बिथाङा। देबरगावआवबो टिकेट होनो थाखाय प्रमद बर'खौ आं खावलायगोन। हाग्रामा महिलारिया जाय मासियाव गेलेगोन, मोननै मासियाव गेलेयोबा आंबो मोननै मासियाव गेलेगोन आरो मोनथाम मासियाव गेलेयोबा आंबो मोनथाम मासियाव गेलेगोन होननानै फोरमायथिबाय खाम्फा बरगयारिया। जायनाखि चन्दन ब्रह्मनो टिकेट होनानै दिन्थिबाय, आंनोबो टिकेट होयैनि खोथायानो गैया होननानैबो बुंथिबावो खाम्फा बरगयारी बिथाङा। मख'नो गोनांदि जाय बिथांमोनहा बिजाथि मोननो हाबाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों, जेराव MLA लरेन्स इस्लारि, राजु नार्जारि, राकेश ब्रह्म बिथांमोनखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेराफारसेथिं बिजाथि मोनैनि थाखाय दुखु जानो गोनां जानायखौ नुदों UPPL दोलोआव। जेरै 26 नं दरांगाजुलि बियाबनिफ्राय अन्जन बर' बिथाङा बिजाथिनि थाखाय सायख'जायैयाव उदां बिजाथि महरै गसंनो थिरांथा लादों। रायजो राजाफ्रा गोबां मदद दङ आरो बिजाथि मोनगोननि आसा दंमोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो दा उदां बिजाथि महरै गसंगोन होननानै फोरमायथिदों UPPL राजखान्थि दोलोनि मावथि अन्जन बर'आ। सेकेन्डारि इडुकेसननि एडिशनेल कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोर जायफोरना स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभनि गेजेरजों थिसनजादों आरो रेगुलार जादों, बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। सेथियाव टिचार ट्रेन्सफार एक्ट एन्ड रुल्सनि गेजेरजों ट्रेन्सफारनि बेलायाव सिगांनि सार्भिसखौबो साननाय जासिगोन। नैथियाव सिमिलार केटेगरिनि गेजेराव मिउचुएल ट्रेन्सफार खालामनो हागोन आरो थामथियाव स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभनि गेजेरजों रेगुलाराइज जानाय फोरोंगिरिफोराबो दानिया सेकेन्डारि, हायार सेकेन्डारि, सिनियर सेकेन्डारि स्कुलफोराव प्रिन्सिपाल आरो हेडमास्टार जानो हासिगोन जुदि गोनां जानायफोरा गोरोबोब्ला। डिपार्टमेन्ट अफ स्कुल एडुकेसन दिसपुरनिफ्राय बे नटिफिकेसनखौ फोसावदों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS
आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी पेको सार्जन डॉक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी डॉक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949999। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।